साबायखरनि बिलाइ मोनसे होबाय बेनिफ्राय सासेयाव 20,000 करि जोङो होदों पार्टी तरफनिफ्राय बिपिएफ आरो बिजेपि जोङो पार्टीया खांलायलायनानै जोङो बेखौ डनेसन खालामलायनानै जोंनिफ्राय आरो माबालायनानै पार्टी तरफनिफ्राय जोङो होदों आरो बेयाव हाग्रामा सारनि आखाइ दङ माने हाग्रामा सारानो बे पलिसिखौ लादों आरो बिथाङा जेरैबायदि सारा जि पलिसिफोरखौ दा बे 6-7 मासनि गेजेरावनो गभर्नमेन्ट फैफिननानै जेरैबायदि माने जोंनि बिटिसिनि ओनसोलनि आरो बिटिसिल' नङा गथै आसामनि थाखाय बयनिबो थाखाय गासै दिगाव जेरैबायदि सिन्था खालामदों जोबोद बाख्नायजाथाव आरो बेखौ नायनो उदाहरन हिसाबै बे हाग्रामा सारनिनो गासैबो पलिसि बिथांमोनखौ फेलिसिटेट खालामनाय आरो बेजों लोगोसे 20,000 अनसुंथाइ होनाया गासै जोंनि टटेल बिटिसिआव गोबां रांनि प्रयजन जायो आरो दिनैबो गासै 113 जन जोङो मोननायखौ जोङो 20,000 करि जोङो मान बावनाय बिलाइजों लोगोसे 20,000 फैसाखौ बिथांमोननि आखायाव गार्जेन आरो स्टुडेन्टखौ मान बावनानै आर'नाइजों मान बावनानै जोङो होबाय भबिष्यत बिथांमोननि जिबना उज्जवल जाथों आरो बिसोरो जोंनि भबिष्यत जोंनि बिटिसिनि आसामनि भारतबर्षनि बिसोरो भबिष्यत दा बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव दा फोरमायबाय 5 लाखआ बे अफिसियेल हिसाबै बिटिसि अफिसियेल हिसाबै मोनगोन एमआइएलआ जायहा टप 10 दं बिसोरो 3 लाख करि बाखि बै जायनाखि टप 10 मोनदों गुबुन गुबुन माबायाव साबजेक्टआव बिसोरो 5 लाख करि मोनगोन दा गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनायफ्रा बेफोरखौ रायज्लायगासिनो दं बे माबा एजुकेसन EM दङ लोगोसे जोंनि हाग्रामा सार थाबाय बिथांमोना मा सावरायनानै दिहुनो फाइनालाइज जाथ'वाखै जागोन खिन्थु होगोन बेखौ दासिमाव बिदियाव दङ खिन्थु होनोबो हागौ प्राइभेटफोरावबो होनोबो हागौ दा सरसायाव दंबाय थायो फ्राय फाइनालानो जाबाय जाखांनायनि उनाव अफिसियेलि बिथांमोनखौ लिंहरनानै गावबागाव डिस्ट्रिक्टआव होनो हागोन नङाब्ला बबेयाव होयो बे जोंनि गोजौनि बिटिसिनि सारमोननि खोथा जाहैबाय